खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरबाय बैसागो बोथोर नालाय बैसागोनि रंजानायल' नुबाय थागोन आरो दे थिग बेबायदिनो ब्रह्मपुर गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि रंजानाय बे रंजानायखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन दानि जिहेतु बैसागो बोथोरा लाइमोनफ्रा बांसिनै रंजानायखौ जों नुनो मोनो थिग बेबायदिनो बयनिबो न'खर न'खर ब्रह्मपुर गामिनि बयनिबो न'खर न'खर मोसानाय रंजानाय बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों केमेरा पार्सनखौ बिथांखौ फारसेनिफ्राय बिथांमोननि रंजानाय बैसागुनि रंजानायखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायदों जोबोद समायना जादों उन्दै उन्दै लाइमोना जिहेतु बैसागु बोथोर बरायनायजों लोगोसे बैसागोनि रंजानाय गोबां बे बाख्नायथावना जादों ब्रह्मपुर गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जिहेतु हारिमुनि सायाव एसेबां मोनसे गुरुत्व गोनां बिथांमोनखौ आं सानदों आरो रंजालि बैसागु बोथोरनि बे जाबाय ब्रह्मपुर गामिनि लाइमोनफोर बिथांमोना उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बर' गामि ब्रह्मपुर गामि बे ब्रह्मपुर गामिनि बयनिबो न'खर न'खर रंजा बाजायै जितु मोसानाय नुदों थारैनो केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगोन बेसेबां गोसो होनानै बे उन्दै उन्दै गथ'आ बर'नि बैसागुखौ लोब्बा लानानै बर'नि बैसागु फोरबोखौ लोब्बा लानानै जिहेतु रंजानाय जोबोद बाख्नायथावना बेबायदिनो जोङो गोबां जोंनि ओनसोलफ्राव दाब दाब जायगायाव जोङो रंजानायखौ नुनो मोन्दों बिनिफ्रायबो साबसिन जिहेतु ब्रह्मपुर गामिनि रंजानाय जोबोद बाख्नायथावना आरो थिग बेबायदिनो नायदों उन्दै उन्दै लाइमोनफ्रा खाम दामनाय जों मोनसे गोमोथावना जितु जायखौ खरखा होनो बे खरखायाथ' गोमोथावनाखा जोबोद गिदिर गिदिर खरखा जिहेतु जों गोदो नुदोंमोन फिसा फिसा खरखा खिन्थु बिथांमोननि गामियाव मोनसे गिदिर एकदम सोमोनांथाव आरो थिग बेबायदिनो बैसागोनि रंजानाय सोरगिदिं दिन्थिनि जोङो बैसागोनि रंजानायखौ बे ब्रह्मपुर गामिनि रंजानाय केमेरा पार्सना बिथाङा मोजाङै दिन्थि जोबोद उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जितु बैसागो मोसानाय जोबोद बाख्नायथावना आरो नंगौ जोङो बे उन्दै उन्दैफोरखौनो दिन्थिलांनाय मोनसे बे बैसागो बोथोर जोङो जितु मोनसे डिसिप्लिन नुदों जितु जोङो बैसागोनि मुङाव गोबां जायगायाव लोंनाय जानायजों फेनाय सुबुंफोरखौ नुनो मोनो खिन्थु नैबेयाव उन्दै उन्दै फंबायफ्रा जिहेतु बिदि लोंनानै जानानै मोसायाखै निस्सय बेखौ केमेरानि गेजेरजों नुखादों थिग बेबायदिनो जोङो बिथांमोननि मेथाइ खनग्रा मेथाइखौबो एसे खोनासंनि आरो मोजां मोननाय मेथाइ गोदानथार मेथाइआ 2 बोसोरल' जादों आरो बारा गोबाव जायाखै मेथाइआ 2000 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइनि ना होमबा नै बिथाङा एसे बुंगोन देग्लायनि लाइमोनफ्रा ब्रह्मपुर गामिनि लाइमोनफ्रा रंजानाया गुबुन बोसोरनिख्रुइ माबायदि एसेबाबो साबसिन जादों आरो फैबाय थानाय समाव माबायदि रंजानो बिनिख्रुइ साबसिननिफ्राय साबसिनाव लांबाय थानो नाजादों आरो जोबोद मोजां बयनिबो नाजानाय सायाव जागोन साबसिन दांना माबायदि मोनदों मोजां मोनदों ना जोबोद मोजां मोनदों आरो ब्रह्मपुर गामिया मोनसे बे ओनसोलनि बयनिख्रुइबो गोरान आबाद आलु मटर मावनानै गोबां लाइमोनफ्रा रां खामायो बियो जों दासो नङा गोबाव सम जाबाय बयबो मिथियो थिग बेबायदिनो फंनैसो रायलायगोन बिथांजों बैसागु बोथोरनि नोंथांमोननि गामिनि माखासे थासारिफोरखौ बैसागोनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायदो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बैसाग दाननि गोदान बोसोरजों लोगोसे रंजानाय फोरबोनि गेजेरजों गाहाम हामलायनाय बावग्रोबाय जे जों मोसायै दिनै जोबथि हाबाफारि गोबां माने जोंनि गामि बिथोराव फैनानै दिनै बे जोंनि गामि सिंनि जे बैसागु बर'नि एंगार हायै रंजालि बैसागु फोरबो मोसानाय बैखौ सारा आसामाव बा सारा बुहुमाव दिन्थिनो थाखाय प्रतिस्था फैनो थाखाय नोंथांमोना फैनानै जोंखौ मोनसे थुलुंगा होफैनायनि थाखाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ खनसे साबायखर बावबावबाय गिबियावनो जोंनिया एसेबां माबा नङा जों मोनसे गामि गोथौआव रायजो जानानै दङ बेखायनो जोंनि स्टेन्डार्डआ एसे खम जायो हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंबो बर' हारि हिसाबै जों मोनसे गोथौ ओनसोलाव रायजो जानायब्लाबो दिनै जि हायो जोङो एसे एनैब्लाबो दिनै जोङो
माने बर' हारिनि जे हारिमुखौ हमथानानै लाखिनो थाखाय जों उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोननो जेरैखि हाया माने जेरै हायो एरै जोङो फंबाय मोननो मोसानायफोरखौ दिन्थिबोदों आरो बे हिसाबैनो जों फालिबोगासिनो दङ जोंथ' आरो मा बुंबावनो आरो बे समाव आं मिथिनो लुगैदों जिहेतु ब्रह्मपुरा मोनसे ओरैबायदि आबादजों लोब्बा थानाय गामि थिग गासैबो लाइमोना फरायनायजों लोगोसे आबाद मावनायाव लोब्बा थायो थांनाय देग्लायनि बोसोराव मा आबाद मावदोंमोन आरो माबायदि मुलाम्फाया देग्लाय आबाद होननानै बुङोब्ला जोंनियाव एसे गाज्रि जादों मानो होनोबा आबादनि बोथोराव एसे जोंनाव अखाया एसे खम जानायलाय देग्लायनि बोथोराव जोंनि आबादा एसे माबायाव जादों लुकसान जादों बेनिखायनो जों गामियाव एसेबां आबादनि फिथाइया मोजां जायाखै खिन्थु मावदोंमोन गोबाङानो मावदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय गोबांसिन मावदोंमोन आबादखौ मा होनो आलु मटर बेसर जोंनाव आलु आरो मटर बेसर बे मोनथाम आबादखौ जों बांसिन मावनाय जायो बेजों लोगोसे जोङो दैज्लांनि आबाद माइ गायनाय बै आबादखौथ' जोङो गोदोनिफ्रायनो मावबोदों होमब्लाबो जोङो बांसिन गोरान खेथिखौसो गोसो होनाय जायो जिहेथु गोरान खेथियाव जोंनाव बांसिन मुलाम्फा जायो हिसाबै बे हिसाबै जोङो मावदोंमोन खिन्थु देग्लाय खोब दुर्भाग्यजनक होननानै बुंनांगोन जोंनि मावनायनि माबायाव नङा बोथोरनि माखासे जेंनायाव नैबे आबादफोरखौ जोङो मोजां मथन मोननाय जायाखै बेनिखायनो जों बुंनो थाङोब्ला आबादनि सायावनो जोंनि रायजोआ सोनारनानै दङ बेबायदिनो गोजोननाय थाबाय आरो नोंथाङा सासे दा नैबे बैसागोनि गेजेरजों दा नोंथांनिख्रुइ उन्दै उन्दै बिनानावमोनखौ दैदेननायाव जों गोबां जायगायाव नुनो मोनो लोंनाय न'खरफ्रोमबो जों जौ लोंनायखौ नुयो खिन्थु नोंथांमोनजों आङो बे गामियाव दा बाहागो लानानै बे लोंनाय बेखौ गोजानाव दोननायखौ नुनो मोनदों नोंथाङा बेनि सायाव गुबुन लाइमोनफोरखौ माबाफोर बुंनो सानो नामा दिनैनि दिनाव आं बेखौनो गिबियाव खावलायगोन जे लोंनायाल' बैसागु मोसानाय नङा लोंनायजोंल' जोङो रंजानायखौ खालामनो हाया बेनिखायनो जोङो बिनि बिपरित मोनसे बिकल्प लादों जे लोङालासिनो जोङो रंजालि बैसागुखौ जों रंजानो हायो नामा आरो जोंनि ओनसोलनिफ्राय जुदि लोङा जायालासिनो मोजाङै रंजालि बैसागुखौ रंजानो हायोब्ला गुबुनफोरा मानो हाया जों बिनि थाखाय बै मेसेजखौ एबा नैबे माबाखौ जोङो लानाय जादों जिहेथु जोंनियाव फरायबाय थानाय फंबाय बिनानावमोना जोंनियाव लोंनाय जानायखौ गोबां खम खालामनायखौ नुदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय जों एसे आलादासिन मोनसे सिन्था खालामदों जों जिहेथु गोदान बोसोराव मोनसे बिफां लाइफाङाबो सोलायो जिहेथु जोंबो मानसि हिसाबै माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हायो नामा बैखौ नोजोर होनानै दिनै जोङो लोंनाय जानायखौ एसे खम खालामनानै रंजानाय फारसे जोंनि इयुन जोलैफोरखौ मोजां लामा दिन्थिलांनो हायो नामा होननानै जोङो नैबे मोनसे सिन्थाधारा गोदान मोनसे एजेन्डाखौ लानानै जोङो देग्लायनिफ्राय जागायजेनबाय जिहेथु दानि जुगाव सोलोंथाइ गैयाब्ला जेबो गैया बेनिखायनो जिहेथु लिरनाय फरायनायाव गोबां प्रभाब गोलैयो लोंनाय जानाया बैसागोखौ जोङो लोंनाय जानायजोंल' फालिनो हाया जाया लोङाबो जोङो रंजालि बैसागुखौ जोङो फालिनो हायो बिनि फोरमान आरो बेखौ जोङो फोरमान होनो दिनै नाजादों आरो जोबोद गोजोननाय थाबाय ब्रह्मपुर गामिनि जिहेथु उन्दै लाइमोनफ्रा मोनसे थांखि लादों जिहेथु लोंनानैल' बैसागो जाया गोबां बाथ्रा बुंबाय बिथाङा उन्दै बैसोआवनो एसेबां मोजां बाथ्रा बुंदों थारैनो जोङो सानो हाबसोना थानाय गामियाव गोरों गथ' गैया होननानै बुंनो थाङो नाथाय जों दिनैनि दिनाव नुयो बांसिनै जिथु खना खनलानि गामियाव थानाय उन्दै लाइमोनफ्रा साननो हानाय गोहोआ गोबां दं बिथांमोना खाबु मोनाखै बिनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों जाय बिथांमोना नायदों गोलैसोना थानाय खना खनला गामिखौसो बांसिन नोजोर होनांगौ आरो जों बेनि गेजेरजों समाजाव गोबां बिहोमा मोनगोन होननानै आं आसा खालामो थिग बिदिनो ब्रह्मपुर गामिनि उन्दै लाइमोनफोरखौ जे जौनिफ्राय गोजानाव दोननानै बुहुमाव सासे मोजां सुबुं दानायाव बिथांमोना नैबे बैसागुनि गेजेरजों खामानि मावनायखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमान मोनगोन आरो बिथांमोना जाफुंसार जागोन बेयो सैथो दा बैसागु बोथोरावथ' रंजानाय बाजानायनि गेजेरजोंसो बैसागो जायो नालाय थिग बिथांमोननि
गेजेराव हाबसोनानै बिथांमोननि खननाय मेथाइ बे खननाय मेथाइआ आंनि गोसोखौबो जे रंजाहोबाय थादों मोसायाबा थानो हाया मोनदों बेनिखायनो दा मा खालामनो जोङो रंजानो लुबैबाबो रंजानो हायाखै थेवब्लाबो बिथांमोननि रंजानायावनो आंबो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना गिदिर गिदिर खाम लानानै जाबस्रिं गरखा दामनानै उन्दै उन्दै लाइमोना बैसागु बोथोरखौ फालिनायखौ जों नुनो मोनदों थिग बिदिनो दिनैनि जिहेतु ब्रह्मपुर गामिनि लाइमोनफोरनि गेजेराव हाबनानै गोबां खोथा सोलोंनो मोनबाय मिथिनो मोनबाय बिथांमोननि गामिनि लाइमोनफ्रा ओरैबायदि मावथि फरायनायाव मावनायाव आरो समाज सिबिनायाव खम नङा आरो थिग बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिनै मिन्थिबाय आरो बिनिखायनो गोबां जायगा हाबनानै गोबां गामिनि लाइमोनफोरनि साननायखौ आं मोनदों थिग बिदिनो ब्रह्मपुर गामिनि लाइमोनफोरनि साननाया जोबोद बाख्नायथावना बेनिखायनो बिथांमोननिसिम आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।